खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 5 जानुवारि 2026 समबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै बिदिब्ला मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे खस्थ' खालामना नाजाथाबनायनि गोदै फिथाइखौ मोननो हागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। जिउनि लोगोजों मोजां खोथा बाथ्रा सावरायलायनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव मायबा मोनसे खामानि मावनायनि सिगां गिदिरफोरनि बोसोन लानाया मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोना जायखिजाया खामानिखौ रोखा-रोखायै मावलांनाया मोजां। सोरबा लोगोजों लोगो हमनो थांनो हागौ, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। बबेबा समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो खाबु मोनगोन। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। उपाय महरै मेष राशिफ्रा दिनैनि सानाव इसोर हनुमानखौ फुजा बावोब्ला मोजां। वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय लाब गोनां जानानै फैगोन। बेफार फालांगियाव मोजाङैनो बारलांगोन। दिनैनि सानाव वृषभ राशिफोरा गेदेमा सुबुंनि हेफाजाब मोननो हागोन। बबेबा धोरोमारि खान्थिफ्राव बाहागो लानो हागौ, जायजों नोंथाङा धोरोमारि बिथिङाव फोथायनाय बांगोन। सावस्रियाव गोग्गोयैनो बारलांगोन, जायजों गासै खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन। दिनै नोंथांमोना गावनि आंगोफोरजों गोरोबनानै सम हगार हरगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै बिमा लक्ष्मीनो फुजा बावोब्ला मोजां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मिथुन राशिफ्रा खुसिजों दिन बारलांहोनो हागोन। दिनै नोंथांमोननि थाबथानानै थानाय खामानिफ्रा फुरा जाफुंगोन। बे बाराव नोंथांमोना खस्थ'नि गेजेरजों जौगासारनो हागोन। मिथुन राशिफोरनि आइजोफोरनि दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। लोगोफोरजों सम हगार हरनो हागोन। फालांगियारि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। गोसोखौ थि रोखोमै लाखिनो हागोन, जायजों गोसोआव गोजोननाय मोनखांगोन। खामानि फारसे गुबुनखौ लामा नायिया मोजां। उपाय महरै दिनैनि सानाव नोंथांमोना थुलुंसिनो दै बावोब्ला मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाहामैनो बारलांगोन। प्राइभेट जब बा जायखिजाया जबफोरावनो बेथना बांनो हागौ। सोरनिबा मददजों मोजां खामानियाव सुबिदा मोननो हागोन। नोंथांमोना साननायनि लैथोआव गबना जायखिजाया बिथिङाव थिरांथा लायैया मोजां। बेबादि बिथिङाव सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। दिनै लोगोफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। कर्कट राशिफोरनि आइजोफोरा खामानियाव मुखुब जानानै थानो गोनां जानो हागौ। न'खराव गोजोनैनो बारलांगोन। सावस्रिया गोग्गोयैनो थागोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाहामैनो बारलांगोन। बबेबा प्रपार्टिनि बेलायाव जानला मेनला इनभेस्ट खालामिया मोजां। खामानि फारसे मोजां लाब खालामनो हागोन। बबेबा कम्पानिफोराव एप्लाइ खालामनो हागौ। न'खराव गोजोननाय फैगोन। बिसि फिसानि गेजेराव अनज्लायनाय सोमजिगोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। उपाय महरै सान राजानि मुङै दै बावोब्ला मोजां। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङैनो बारलांगोन। बबेबा इसिङारि खामानिखौ मावफुंनो थाखाय लोगोआरिनि मदद मोननो हागोन। खायसेफ्रा उन्दैनि लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। गोसोनि सिमांफोरखौ आबुं खालामनो थाखाय खस्थ' खालामनाया गोनांथि। न'खरनिफ्राय नोंथांमोना दिनैनि सानाव आबुङै हेफाजाब मोननो हागोन। कन्या राशिनि लिरगिरिफ्रा समाजारि बिथिङाव मोजां मासि आवग्रिनो हागौ। गोदान खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। उपाय महरै
कन्या राशिफोरा इसोर गणेशनि मुङै गाइखेरजों फुजा होयोब्ला मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। तुला राशि बायदियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाहामैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन, जायजों खरसाया बांनो हागौ। नाथाय बे बिथिङाव मोजाङै नोजोर होयोब्ला मोजां। खायसे खोथा बाथ्रायाव गोसोखौ खुसि मोनखांनो हागौ। गोदान सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागोन, जायजों इयुनाव मोजाङै जौगानाय मोननो हागोन। केरियार फारसे मोजां जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। उपाय महरै तुला राशिफोरा गुफुर गाबनि जाग्रा मुवाखौ दान होयोब्ला मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। वृश्चिक राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना इन्डास्ट्रि बिथिङाव मोजाङैनो धोन लाब खालामनो हागोन। गोसो सिंनि खोथाफोरखौ सिक्रेट लाखिनो नाजानाया मोजां। बिमा बिफाजों धोरोमारि खान्थिफोराव बाहागो लानो हागोन, जायजों गोसोआव सान्थि मोनखांगोन। फालांगियारि बिथिङाव मोजां लाब मोननो हागोन। नखराव बेले बेजे नुजाथिदोंमोनब्ला दिनैनि दिनाव स्रां खारस्रांगोन, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। उपाय महरै इसोर हनुमाननो फुजा होयोब्ला मोजां। धनु राशि बादि दिनैनि सानाव धनु राशिनि सुबुंफोरा गोरोबलायनायजों बारलांहोनो हागोन। बहानिफ्रायबा धोन लाब खालामनो हागोन। बिदा फंबायजों माबा मोनसे बाथ्रा खोथाखौ लानानै सावरायलायनो हागौ, जायजों नोंथांमोना आबुङै हेफाजाब मोनगोन। माबा मोनसे खामानिनि थाखाय नोंथांमोना बहाबा गुबुन जायगायाव दावबायहैनो हागौ। खामानिया बांनो हागौ। गथ' गथायनि फारसे मोजाङै नोजोर होनाया मोजां। उपाय महरै धनु राशिफोरा दिनैनि सानाव थालिर बिफांनो दै बावोब्ला मोजां। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि बादियै दिनैनि साना मकर राशिफोरनि थाखाय गाब गोनां जानानै फैगोन। नखराव मानिबा रंजानाय फोरबो खुंजानो हागौ। बे समाव नोंथांखौ नुना सुबुंफोरा खुसि मोनखांगोन। जिउनि लामाखौ सोलायहोनो थाखाय गुबुन लामा नाजावनो हागौ। समाजारि खामानिया बांनो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोननि हेफाजाबजों गुबुननि जिउआव सोलायनाय फैगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा दावबायनो थांनो हागौ, जेराव गोदान लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङैनो बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गोदान लामा मोननो हागोन। थासारिया सोलायनाय फैगोन। फरायसाफोरनि थाखाय नाजाथाबनायजों आनजादाव मोजां फिथाइ थायहोनो हागोन। गोदान खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। कुम्भ राशिफोरनि आइजोफ्रा बबेबा खामानिखौ जागायनो हागौ, जायजों नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। उपाय महरै निखावरिफोरनो दान होयोब्ला मोजां। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मेहेरगोनां जानानै फैगोन। बेफार फालांगियाव मोजां लाब खालामनो हागोन, जायजों इयुनाव मोजां लाब खालामनो हागोन। नोंथांमोना बे बिथिङाव गावबा गावनि खामानिखौ गोसो होना मावनाया गोनांथि। दिनै नोंथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। सावस्रि फारसे गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। गोनांथि खामानिफ्रा नोंथांमोनजों मावफुंजानो हागौ। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो गाहाम सान। उपाय महरै नोंथांमोना इसोरनि मुङै फुजा होयोब्ला मोजां। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।